साबायखर होनांगोन जोंनि बे 1 नं फुलबारि गायनानै जाग्रा दुब्लियावहाय देग्लाय ओरैबायदि माने बे दै फाग्लानिफ्राय लोमसावनानै बाला खुरखांजोब्बाय। दा दिनैनि दिनावहाय बेखौनो जोंनि दादगारि डिसि चेयारमेन बिथां दंफैयो। दा बिथाङानो दा जिसिबिबो ओरैहाय गेजेरजोंहाय जावख'नानै होदों प्रटेक्सन थाखायहाय। बेखायनो आङो जोंनि दादगारि ओनसोलनि डिसि चेयारमेन सारखौहाय हामबाय होननानै बुंसै। दिनैनि दिनावहाय बेबायदि जोंनि 1 नं फुलबारि गामिनि गायनानै जाग्रा दुब्लि बाला थिखांनायावहाय आरो गेजेरजों सानजाथिङै दैलामारिजोंहाय माने जावख'ना होफैनायनि थाखाय जों रोजा रोजा आंल' नङा, बे हायाथ' फ्राय आंनि, नाथाय ओरैहाय आंनि खोलाहाबो गोबाङैनो खोफावफैबाय। आरो बेल' नङा, ओरैहाय बैयावहाय गेजेरावहाय जाम्फै दङ। बे जाम्फैखौ जुदि सौख'नो हायोब्ला बियो थांगोन 2 नं फुलबारि बालाफल थांगोन बियो। बे दैया बबेनिफ्राय फैयो? बे दैयाथ' फारसेथिङै ओरैहाय भुटानावहाय एयारपर्टनि थाखायहाय माखासे ओरैहाय भुरजों थांनाय नालाफ्राखौ होथेबाय। ओमफ्राय दा बेखायनो बेखौ होथेनायावहाय जोंनि गेजेरावहाय ओरैहाय दा माने जोंजों दानगारना हमबाय। ओमफ्राय दा बेबो मोनसे भुटानाव एयारपर्ट निफ्राय फैनाय ओरै नालाफ्रा जेसेबां नालाफोर दङ बियो गासिनो जोंनि ओरैहाय फैबाय। ओमफ्राय फारसेथिं ओरैहाय बेबो भुटाननिनो ओरैहाय जोंनि गेलेफुनि सानजाजों मोनसे फैयो। दा बे मोननैजों ज' जानानैहाय फैनायावहाय माने ओरैबायदि बे दुब्लिया जानजिफा जायो आरो बेबायदि। दा बेखायनो आं हामबाय होनदों दिनैनि दिनावहाय बेबायदि जोंखौ मदद होफैनायनि थाखायहाय। उननि समावहाय मा खावलायबावनो सानो सरकारखौ? दा जोङो बेखौनो खावलायनो सानो, थारमाने दाथ' बेखौहाय गेजेरजोंहाय बुरनानै होदों, खिन्थु बेजों जथेस्थ' नङा। उननि समफोरावहाय जाहाथे आथिखाल सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ जाहाथे माने बे गायनानै फुनानै जानाय दुब्लिखौहाय जाहाथे प्रटेक्सन खालामनानै होयो, बेबायदि मोनोब्ला माने जों जोबोद मोजां जागोन। सोरबा सासे व्यक्तिनिल' नङा, गासैबो जोंनि बे 1 नं फुलबारिनि रायजो राजाफोरनि थाखायहाय बियो जोबोद मोजां जागोन। उनावहाय प्रटेक्सन होयोब्ला सरकारा, अब्ला दैया बेवहाय गाखोनो हानाय नङा, जों बेखौ आसा खालामदों आरो।